Nung kala pili. Abdo hek kusti tu koi ni. Sikar kalang ra donga sasi ni. Hello everyone guys, welcome back to my channel. Da guys, फैलायबाय जोङो सान्दुं गोसायाव एन्जर जावलाबायनो मोनगोना मोना मिथिला आरोना जिसा खदालाबो नै अबस्था गैया खासे लादों उनखि गंसे ओमफ्राय दा नायलांबाय थादो भिडिअखौ माबायदि जायो न'आव थाबाय दिनैसो आरोना न'आव फैलायबाय नालाय मा खालामनो एसे इन्टारेस्टिं नोंथांमोननो भिडिअखौ लाबोलायबाय दा नायनोसै जिखिया जावनो फैबाय नायलांबायल' दा दिनै ब्लगा माबायदि जागोन सान्दुं गोसाबाबो फैलायबाय आरो अर बायदि जालायदो सान्दुङा नै ये पापा वे इखि फारसेखै उवार गादै ट्रेक्टर दं नैयाव नैबे जोंनि लकेसनाव दिना मोना सानसेखालि माबादोंमोन माने कपार बिदन लाफैदोंमोन मेसें बोथोरावमोन आरो दाबो नांखाबजोब्बायना नै बिराद गगा मोनना दंलाय गगा मोननायनि थाखायनो आं न'आव थानो सुखुवाखै जावलाबायनो फैबाय होमबासो देहाफोरा एसे थिग जायोना सान्दुङावबो ओंखारथाराना सानफ्रोमबो कन्टिनिउ कलेजाव थांबाय थानायानो जानुवारिबो फैगासिनो पिकनिक जानो थाखाय रेडिनो दा नै दाथ' आरो मटर फोजोब्बायना बेफोराव सब मटर फोजोबदो नै बयबो बेसर फोदो मटर भाई जल्दी दा गासिबो बिदिबा भिडिअखौ नायलांबायल' थादो दा जोङो जावैना दसे उनाव देखायसिगोन जों दा नागिरलांसै आरोना नङाबा टाइमाबो बारलांगोन गोबाव जायोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे स' गाइस फाइनालि जोंनिया एन्जर गुरुंखौ नै मोनसे मोनबाय ओमफ्राय जों दं एन्जर सिखार खालामग्रा दङ सासे नै दा बिथाङा जावनो थाखाय रेडि आं आरो नालाखौ साफा खालामना होबाय दा जावनोल'सो नांगौ टेनसन गैया आइमानो जाहैबाय नारा साफा खालामग्रा दा नाराल' साफा खालामना होनांगौ बिथाङा जावबाय थासिगोन एन्जराथ' बिथा सायावसो मोनगोन खोमा नै साखै दावखोबाय जिमान दावख'थो जों जावहोलांबाय थागोन नोखि जावख्लाजोबगोन दिनै गारनाव गैया दे माबार खुथे बनायसो नै गोदानथार बरियानो स' गाइस जोंनिया खदालखौ नायलायदो होनाय खदालखौबो लाबोदो हे खुथेदो दखयनो गाइस खदालखौ नायलाय जोंनिखौ मा अबस्था जाखो खदालखौ गंनै लादों ओमफ्राय गंसेया फिसा जाहैबाय आरो ना गंसेखौ नायदो मा अबस्था जाखो दा नाय खदालखौ नाय मा नोमफा जाखैलाय बिदि जाबाय आरो सोरबा जानिखौसो लायनो नांसिगोन जानिखौ लायाबा उपाय गैया आरो सानि आरो खदालानो खामानि गैया बेफोर खदालजों एन्जर गुदुर जावनो मा मुलि मोनदो हालोदानो मा जाखो दे लागाय दा लागायनिखौ जावखो लागाव बङाइगाव बेफोरसो A few moments later. So guys, एबार जानि खदालखौ लाबाय आरो नालाय एकदम बुरिया जाबखानांगौ एबार टेनसन गैया बिदिसो हाबसिगोन एबार खेबनै एकदम ट्रेक्टर इजा दं नैबे केमक' ओमफ्राय नै जाबाय मा होनो थाय इखौ मिथिला आरो स्टिल दं ट्रेक्टर फिसा गंनैबो आरो मैगं गायनायनि थाखाय बरियानो बिनि फाला नै नायनांगोन आच्छा दे बादिफोरखौ दा थांनानै थांनोसै खदालखौ लाबो दा डाइरेक्ट फोथाराव देखायसिगोन आरोना लेट्स गो चलो